गोदान बोसोराव मोदी सरकारनि मोनसे अनसुंथाइ पेट्रल डिजेलनि बेसेना गोबां फारागथियाव खमायगोन। नंगौ, गोदान बोसोराव पेट्रल डिजेलनि बेसेना गोबां फारागथियाव खमायगोन। गोदान बोसोराव मोदी सरकारा मोनसे गिदिर अनसुंथाइ होनो थिरांथा लादों। 2024 मायथाइनि बिसायख'थिनि सिगां सरकारा पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ खमायगोन। पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव 8 रांसिम खमायगोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मोदी सरकारा बे बाथ्राखौ गोदान बोसोरनि समाव फोसावनो हागौ। पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ लिटारसेयाव 8 आरो 10 रां खमायदों। पेट्रलियाम मन्थ्रि बिफाना सिगांनिफ्रायनो थावनि बेसेनखौ गोबां बेसेनाव बाङाइ खालामनो मोनसे थांखि थियारि खालामखाबाय। सरकारनि गनायथि मोननायनि उनाव थावनि बेसेना जोबोद गाहायाव फैगोन। मोदी सरकारा दिनै हराव बे गिदिर थिरांथाखौ लादों जानो हागौ। गोदान बोसोरनि थाखाय सरकारा मोनसे अनसुंथाइ होदों। सेरफांगुरि बाजार शोरूमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।